जायखि सुनामियानो फैया मानो बिटिसिआव बिपिएफ दोलोआ सरकार दागोनखौ रावबो हमथानो हानाय गोहो गैला। बर'खौ बेट्रियार खालामनाय, थगायनाय, फोथाय खेबस' खालामनाय बेफोरखौ जों जाहाथे उननि समाव होआ, बेखायनो जोङो प्रमदखौ नैबे 2025 मायथाइनि जिथु बिटिसि बिसायख'थि बिनि गेजेरजों जों बेखौ बुरलुंबुथुर दैयाव जों फोजावहरनांगोन। बिपिएफ दोलो अनसायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आंनि फुंबिलिनि गोजोन खुलुमनायखौ बावहरबाय, खुलुमबाय। बे समाव जों बिपिएफ हिसाबै खोब मोनसे रंजानायनि सम, नाथाय आं दिनै बुंनो गोसो गैयामोन, थेवब्लाबो एसे बुंनोसै सानबाय। मानोना आं खामानि मावनो फैदोंमोन, दा खामानि जाथ'वाखै, बेखायनो दान्दिसे बिपिएफ प्रेमि नोंथांमोनजों आङो फंनैसो खोथा शेयार खालामनो सानदों। दिनै बिपिएफ दोलो हिसाबै जोंहा देरहाखाबाय। बिनिफ्राय दिनै आं फंनैसो खोथाखौ बुंगोन। जाय इउपिएल खालामग्रा नोंथांमोन, दिनै जाय साफा सानै आबसुआव थानाय सोरबा आबसु मेम्बारफोरा इउपिएलखौ सापर्ट खालामनाय नोंथांमोनखौ आं दिनै खावलायगोनसो, दिनै बिपिएफजों फैखादो। सम थानायावनो नोंथांमोना दानो फैखादो। जुदि नोंथांमोना इयुनखौ गोजों लामाजों दैथिंलांनोब्ला दानो फैदो। मानोना नोंथांमोना दिनै नुबाय थादों गोबांथा आन्चलिक आबसुनि माखासे दैदेनगिरि, नेहाथारि, आफादगिरि बिथांमोनहा दिनै बिपिएफ दोलोआव बिथांमोना जुगदान जाफैनायखौ नोंथांमोना नुबाय थादों। आं मोनफा मोनफा फटकफोरनि गेजेरजों दिन्थिलांगोन। बेजोंनो लोगोसे दिनै इउपिएलआ माखौ लानानै दिनै बिथांमोना गावसोरखौ देरहागोन होननानै बुंना लाबाय थादों। दिनै इउपिएल सापर्ट खालामग्रा माखासे आइटि सेलनि मानसिफोरा माखौ लानानै दिनै बिथांमोना बिपिएफआ जोब्बाय होननानै बुंबाय थादों। बरन्स गावसोरसो जोबनो थांगासिनो दङ। दिनै नोंथांमोनहा मोनथिगौ, जेब्ला बिथांमोनहा 18 जन बिजाथिफोरखौ बिथांमोननि मुं फारिलाइखौ फोसावदोंमोन, अब्ला बिथांमोननि गेजेरावनो इउपिएल सापर्टारफोरनि गेजेरावनो गावजों गाव गुलाय गुजाय सोरबा सापर्टारा सोरनोबा टिकेट होनायखौ साबजायाखै, सोरबा सापर्टारा सोरखौबा बै समस्तिनि बिजाथि केन्डिडेट महरै मोननो लुबैदों। गावसोरनि गेजेरावनो गुलाय गुजाय, जायखौ लानानै जाय बिजाथिखौ बिथांमोना मोजां मोनाखै, बै बिजाथिखौ मोजां मोनैनि बै ब्लकनि बा बै समस्तिनि इउपिएल दोलोनि माखासे सापर्टारफोरा दिनै गाव गावनि बिबानखौ एंग्लायदों। बिदिन्थि महरै रतेन्द्र बिथांमोनानो दिनै सासे ब्लकनि प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा बिबान एंगारदों। सासे ब्लक प्रेसिडेन्टआ सासे एमसिएलएजों समान पावार दङ। दा अब्ला बै बिथांमोनहानो दिनै गाव गावनि बिबानखौ एंगारदों। दिनै हाजार जाय ग्रासरुट लेभेलनि इउपिएल सापर्टारफोर बिथांमोनाबो एंगारनानै फैदों। आरो नैबे बाथ्राखौ खोनासं, बिथाङा मा बुंदों? फेरेंगानि फिजानाय सासे गुन्दामोननो। फेरेंगाजों फिजानाय सासे गुन्दामोन आङो। नोंगौ, बे जाथाया नोंथारगौ। बिजेपिनिखौबो जोंखौ बिसि होदों, कंग्रेसनिखौ बिसि होदों जोंखौनो, बिपिएफनिखौ जोंनो बिसि होदों, जोंनो मावदों बे खामानिखौ थार नोंथारगौ। फेरेंगानि फिसिनानै दोनजानाय गाज्रि आखुनि गुन्दागिरि आखुखौ नुनानै बिपिएफआव जों फैफिनबाय। दाखालिहाय जानानै थांनाय फ्लेट सावलायलायनायाबो जोंनि मानसियानो। दा दिनै इउथखौ बिपिएफनि मानसिफोरखौहाय बदनाम खालामदों, नाथाय बियो नङा, जों खुद दङमोन। जोंनो हानि पाट्टा होगोन होननानै बुंनायखाय इउपिएफआव जयनिं जाहैदोंमोन, नाथाय गैया। हरनि समाव साब्रै खरि डिउटि खालामहोयो फेरेंगाया, जोंनाव फोरमान दं। फेरेंगानि गुन्दा फिजानायफ्रा रुटिं बानायलायबावदोंसो डिउटि होनो थाखाय। साब्रैजों हरनि 1टानिफ्राय 4टासिम सानसे आलदा मानसि डिउटि होयो आरोखि। बिथाङा बबेबा बिजेपिनि पस्टार बिसिदोंमोननो, बबेबा नांगोलनि पस्टार बिसिदोंमोननो, माने फेरेंगा थोननाय बायदि खामानिखौ मावदोंमोन होनना गावनि स्वयं खुगाजोंनो गावनि रावजोंनो बुंथिनानै लादों। रावबो बुंहोआखै बाबामोन, रावबो बुंनो थिनाखै। अब्ला नोंथांमोना खोनाबाय। दा बेजोंनो लोगोसे बे दोलाव मानि थाखाय दिनै जगदान होनांगौ जानानै फैदों, जों जाहाथे जोङो दहाय गिबियावनो जोंना नै बे आब' सति बसुमतारियानो माखासेखौ रेबेङैनो बुंलांखाबाय। बिनि बेलायावबो आंहाबो एसे गोसोआव आघात थानाय जादों। माने फिसानि बेलायाव आरोखि, आंनोथ' जेबो नाङा, जोंथ' इसिबां माने साख्रि मावनो हानाय हाइ माबाबो नंखाया, जोंहा बैसोबो गैला समबो गैला होननानैनो जोङो फिसानि थाखाय जोङो थैथां माने सान्दुं अखा जेबो नेवसियालासेनो जोङो सानैजोंनो परिबर्तनाव माबा मोनसे जोंनि फिसानि लाइफआव
फैगोन खोमा होननानै जोङो बेखौ साननानै जोङो गोबां खस्थ' लानानैबाबो जों सोरखिदोंमोन। जों गामि गामि सोर बिपिएफनि न'खर सोर कंग्रेसनि न'खर जों बेखौ बुजियालासिनो गिया हसिया जों थाङै थाङै गोबां न'खरावनो जों ब्लकनि जानानै वमेन्स गामि दरसेयाव 10 जन खरै जों वमेन सेलेक्सन खालामदोंमोन। बे वमेन सेलेक्सन खालामनायनि लोगोजोंनो जोंनि परिबर्तना दोहौ जाबोदोंमोन। मानो होनोब्ला जोङो जेरावबो जोंखौ नासयनाय जोंहाबो मोनसे थांनानै थानायनि थांखि दङ। जों जेब्ला फिसाया जोंहा दा देरबाय लावबाय जों होनदोंमोन आरोखि मोनसे समावहाय जोङो मोजां जाहैगोन फिसानि लाइफआव होननानै जोङो गोसो जिउ होनानै जों बे दलखौ जोङो जगदान खालामनानै पावाराव लाबोदोंमोन। जोङो सरखारबो दादोंमोन। दा बिनि बेलायाव फिसानि बेलायाव दाख्लैहायसो जों बेफोरबायदियाव दिनै बिपिएफ दोलोआव जगदान होनांगौनि खाथिरथायानो जाहैबाय आंनि फिसाया होदोंमोन 4th ग्रेडआव होबाय रिजाल्टआबो पास जाबाय इन्टारभिउआ आरो फिजिकेल पास खालामनांगोन होनबाय फिजिकेलाव पास थांबाय बाइबानि जेब्ला अरेलनि माबा फैयो माने एडमिट ओंखारो अब्ला आङो थांबाय बयबो होनबाय सेलेक्सन बर्डआव एसे रायलायफैदो नोंसोरो एसे रायलायनानै लादो गावबागाव सुबिदाखौ बिदि होनबायलाय जोंनो फैयो एकजन मानसिया जों थांदोंमोन आरो आं थांदों खननै खनथामसो जादों बेहाय थांनानै मा होनहरखो बियो नोंनि फिसाज्लायालाय हारसिङैनो पास जाखाबाय बिनिफ्राय बारा होनांनाय नंला नोङो पार्टिया बेसेबां डनेसनखौ लागोन बेखिनिया जाहैगोन नै बेबायदि खोथा होनबाय आरोखि आङो थांदों थेवबाबो बेनावबो थांनानै आरो आङो जोंनि कुसुगाव बियाबनिनो मानगोनां उकिल मुसाहारि इउपिपिएलनि EM सारनावबो थांबाय आं बे खोथाखौ आं बुंहैबाय माने आं कमप्लेन होनाय बायदि जाखाबाय सारनावनो ओमफ्राय सारा होनबाय आंखौ मोखां नुनाय लोगो लोगो फेरेंगानाव फन बुनानै होबाय फेस टु फेस रायलायहोबाय दे जागोन बे सासेखौ आं आखायाव लागोन मागोन थांबानो माने सन्थुष्ट खालामहरो थांबाय आङो थांबाय थाबाय खननै थांबाय माने EM साराबो आंखौ मोखां नुनाय लोगो लोगो फन बुनानै होयो आं होनबाय अननानै रिकुवेस्ट खालामबाय सारखौ नोंनिनो मानसि जाबाय खस्थ' खालामनाय गोरिब न'खर आं इसेबांखिनि थाखाखौ बाहा होनो हागोन सारानो एसे अननानै नोंनि पावारजों मोजां खालामनानै होदो आंखौ अननानै होननानै आं गले गले बार रिकुवेस्ट खालामदों अब्ला होनदों बियो फेरेंगा सारा दे नोंनिनो मोनसे राइटिं पेडआव मोनसेल' माबा प्रुफ हरदो आं बे सासे मानसिखौ आखायाव लाबाय बास जाबाय आंनि गोसोआबो गोजोननाय फैबाय आरो आं फैबाय नेयै दानिया रिजाल्टआ ओंखाराखिसै आं फेस टु फेस बेखौबो EMजों होनहरदों रायलायहरदोंमोन जोंना उकिल मुसाहारि सारा होनदों मानो बेबायदि मावखो होनदों आरोखि गाव बे खोथाखौल' होनदों बियो र' आं फन लाहरनि फेरेंगा EMनाव मानो बेबायदि मावखो आंथ' आंनि मावनांगौखौ बुंहरजोबदोंमोन रायलायहरजोबदोंमोन बिदि होनदों आरोखि ओंखायनो आङो दा सानदों जोंनि उकिल मुसाहारि सारनाव आं बांद्राय माबाखौ खोख्लैयाखै गाज्रिखौ आं बुङाखै माने बै मावग्रायासो कारापसनाव मावदों आं बेखौनो बिराद गोसोआव दुखु मोननानै बिदिबा आं बे दलाव थांनानै लाब गैला आंनि फिसाया समा नेनानै थाया फैनायनिफ्राय फैबाय देरनायनिफ्राय देरबाय आंनि फिसाफोरा होननानै आं दा गुबुन लामाखौ लानांगोन होननानै आं बे BPF दलाव आं जगदान जानायनि जाहोनानो बेनो आरो सासे इउपिएल खालामनाय बर' बिमाया गावनि गोरबो सिङाव दाहा दिखार हाबसोना थानाय लाखुमाना थानायखौ दिनै नै बिथां आइजोआ बुंफ्लांदों अब्ला नोंथांमोना खोनालायबाय बिथाङा बेसे दुखुनि खोथा फोरमायलांखो अब्ला बबावहाय इउपिएल दोलो थाबावखो आरो दिनै 14 नं चिरांदुवार समस्तिखौ फेरेंगा बै दाउ गोसोम लानजाय गोलाव दाउआ मा होनदों आं खाम्फा बरगयारि बिथांनो सेक्रिफाइस खालामना गारबोबाय होनबाय दा बिनि गेजेराव माखासेया बै खाम्फाया आं टिकेट मोनखाबाय होनना लानायखौ बिथांमोना साबजानाय मोनैनि प्रेस मिट होलायबाय खौरांगिरि मेल लालायबाय आरो बिनिनो गेजेराव डक्टर सांग्रां ब्रह्म जाय CEM प्रमद बर' बिथांनि OSD मोन अफिसार अन स्पेसियेल डिउटि जाय खामानिखौ डक्टर सांग्रां ब्रह्मआ मावबोबाय थादोंमोन दा बिथाङाबो जुदि इउपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोनाब्ला बिथाङाबो 14 नं चिरांदुवारनिफ्राय उदां बिजाथि महरै गेलेगोन इन्डिपेन्डेन्टलि बिथाङा नैबे 2025 मायथाइनि जिथु 22 सेप्तेम्बराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव बिथांमोना गेलेगोन अब्ला बिथांमोननि गेजेराव बेसेबां दाङाबाजि बेसेबां बेले बेजे अब्ला माखौ लाना इउपिएल थागोन होनखो इउपिएल सरकारा बोरै फैबावगोन दानिया
हा अब्ला नोंथांमोनहा साननानै नायदो बेखायनो आं दिनैनि समाव बयखौबो जोङो खावलायनोल' सानो दिनैनि समाव बिटिसि हालामाव थानाय बिटिसिनि भटार्स नोंथांमोनहा बिपिएफ दोलोनो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ दुम-दाम भट होनानै नोंथांमोना नोंथांमोननि बिटिसि हालामखौ जौगाखांहोनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दोलोखौ नोंथांमोना देरहाहोनानै 5 बोसोराव नोंथांमोना जाखिनि बायदियै जौगाबावनांगौमोन जिथु बे 5 बोसोराव नोंथांमोना जेबो जौगायैनि 20 बोसोर बेक जानाय बायदि जाफिनबाय बेखौ नोंथांमोना लाबोफिननो थाखाय बयबो जयै खामानि मावनांगौ होननानैसो आं दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बयखौबो खावलायदों ओरैनोबाथ' जोंहा खावलायलायनांगौ खुनु बाथ्रा गैया बिपिएफआ एबसुलेट मेजरिटि मोननानै सरकार दाखासिगोन बे डेम सियरखा सोरबा गोजौनिफ्राय बाव अबतार लानानै बाव फैब्लाबो बे बिपिएफ दोलोआ जे 2025 मायथाइयाव बिटिसि सरकार दागोन बेखौ रावबो सिफायनो हाला खुनु गोहो गैला बाव हाजारखि बारहुंखा फैया मानो हाजारखि सारअन्थाइ फैया मानो हाजारखि बांग्रिं फैया मानो जायखि सुनामियानो फैया मानो बिटिसिआव बिपिएफ दोलोआ सरकार दागोनखौ रावबो हमथानो हानाय गोहो गैला बेखायनो आं दिनैनि समाव खावलायदों दिनै बे प्रमद बर' थगायसुलाजों थायालासिनो दिनैनि समाव गावनि गोरोन्थिखौ आंना गोरोन्थि जाबाय सार प्रमदआ गमामायैनो जोंखौ थगायमारदोंमोन प्रमदआ जोंनि जिथु उदां बड'लेण्डनि सिमां सुजुनाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो होलांनाय माखासे सानथ्रि आरो सानथौखौ बिथाङा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि बिथाङा दंस थेर बेथेर खालामनानै होदों सिमफायनानै होदों गोसो बायहोदों दिनैसिमबो बर' बिमानि मेगननि मोदैखौ जोङो हुखुमोरखौनो हायाखै होननानै जुदि नोंथांमोना कनफेस जायोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा सासे गोसो गुवार बिखा गुवार बयखौबो अनसुला मानसि दा बे बिथाङा नोंथांमोनखौ गमामायैनो अनगोन आरो गमामायै बिथाङा गाव थासान्दियाव बिटिसिखौ जोंदामादायै बेजोंनो लोगोसे बुहुमावनो थानाय बर' हारिनि थाखाय बिथांमोननि सेफ एन्ड सिकिउरिटि बिथांमोननि सेफगार्डखौ बिथांमोना होलांगोन बेखायनो जों गेदेमा हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो मान सन्मान होनानै जोङो जोनोम सिबिबाय थानांगोन खुलुमबाय थानांगोन जों आरो इसोरनि खाथियाव गसर गाबनांगोन गेदेमा हाग्रामा महिलारि बिथां बायदि जोंनि बर' हारियाव हाजार जोनोम जाफैबाय थाथों जाउनाव जाहाथे जों उननि समाव जोङो उदां बड'लेण्डखौ जोङो सोरजिनो हायो बेखिनिखौसो जोङो खावलायो जों प्रमद बर' बायदि नङा जों प्रमद बर' बायदि दिनै साकरिनि मुङाव साकरि बिथांमोना सरकाराव फैयोब्ला नैबे भिडिअखौ खोनासंनानै ला বিটিআৰৰ যিমান চাকৰি ওলাই ইয়াত 1 টকাও খাব নোৱাৰিব ইউপিপিএল চৰকাৰৰ সময়ত যিদিনা ইণ্টাৰভিউ হ'ব সিদিনাই ৰিজাল্ট ওলাব আৰু সিদিনাই এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব ইয়াত কোনো দালালি নচলিব প্ৰতিশ্ৰুতি দিছো যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এইবিলাক যি দুৰ্নীতিৰ সংগঠিত কৰি চাকৰি প্ৰদান কৰিছে এটাক বৰখাস্ত কৰা হ'ব এটাক টাৰ্মিনেশ্যন কৰা হ'ব আৰু যেইবিলাক মানুহে পইচা দিছে তেওঁলোকে কিন্তু চাকৰিটো পালেও এতিয়াতো চাকৰি পালে আপোনালোকে এতিয়া গৈ প্ৰমোদ বড়ো আৰু ফেৰেংগা বা ইউপিপিএলৰ ইএম এমচিএল এইবিলাকৰ পৰা পইচা ঘূৰাই লৈ আহক ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট বিডিচি গো বেক ফেৰেংগা ৰঞ্জিত বসুমতাৰী ফৰেষ্ট ইএম ডাউন সকলো সংবাদ গোষ্ঠীৰ তৰফৰ পৰা অহা সাংবাদিক দাদা মোৰ ভাতৃপ্ৰতিম সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আপোনালোকে গণতন্ত্ৰৰ চতুৰ্থ স্তম্ভ হৈ আমাৰ যি আজি প্ৰতিবাদী কণ্ঠ এই যুৱ সমাজৰ প্ৰতিবাদী কণ্ঠক আপোনালোকে আজি কভাৰ কৰিবলৈ আহিছে হয় আজি 26 আগষ্ট 2025 তাৰিখে আমি বিটিসি সেক্ৰেটাৰিয়েটৰ অপজিটত আজি এই ধৰ্ণা প্ৰদৰ্শন আমি ডেমনষ্ট্ৰেশ্যন এই কাৰণে কৰিছোঁ যে সদ্যহতে ৰিসেন্টলি প্ৰকাশিত হোৱা বা পাব্লিছ হোৱা যি বিটিআৰ চৰকাৰৰ গ্ৰেড 3 গ্ৰেড 4 চাকৰিৰ কেলেংকাৰী সংগঠিত হৈছে বিশেষভাৱে ক'ব গ'লে ফৰেষ্টাৰ 1 ফৰেষ্ট গাৰ্ড বন বিভাগৰ আৰু গ্ৰামোন্নয়ন বিভাগ তথা পিএনআৰডি বিভাগৰ অধীনত থকা ভিচিডিসি সেক্ৰেটাৰী এই তিনিটা পদত যি অবাধ কেলেংকাৰী হৈছে তাৰ বিৰুদ্ধে আজি যুৱ সমাজ আৰু যুৱ সমাজে কেৱল নহয় সকলোবোৰ অৱতীৰ্ণ হোৱা প্ৰাৰ্থী যিবিলাক কেণ্ডিডেটে পৰীক্ষাত এপিয়াৰ কৰিছিলে তেওঁলোকো ইয়াত উপস্থিত আছে মই এবাৰ এডমিট কাৰ্ডটো দাঙি ধৰিবলৈ তেওঁলোকক অনুৰোধ কৰিছোঁ তেওঁলোকো ইয়াত উপস্থিত আছে আমাৰ এইটোৱেই প্ৰটেষ্ট যে আমি কোনো ধৰণৰ আজিলৈকে এনেকুৱা চাকৰিৰ কেলেংকাৰী অসমতো দেখা নাই ভাৰতবৰ্ষতো দেখা নাই বিটিচিটো দূৰৰে কথা যে প্ৰমোদ বড়ো নেতৃত্বাধীন বিটিচি চৰকাৰখনে আজি বন বিভাগ আৰু পিএনআৰডি বিভাগত
এনেধৰণে কেলেংকাৰী কৰিছে যে মেৰিট লিষ্টত কোনো ধৰণৰ কাট অফ মাৰ্ক উল্লেখিত নাই কোনোবা কেণ্ডিডেটে ৰিটেন এক্সামিনেশ্যন ফিজিকেল এক্সামিনেশ্যনত কিমান মাৰ্ক লাভ কৰিছে সেয়া উল্লেখ নাই ফৰেষ্টাৰ 1 আৰু ফৰেষ্ট গাৰ্ডত যেতিয়া আপোনালোকৰ কেণ্ডিডেটবিলাকক যেতিয়া দৌৰিবলৈ দিয়া হয় বা ফিজিকেল এক্সামিনেশ্যন কৰিবলৈ দিয়া হয় তেওঁলোকৰ কোনো ভিডিঅ'গ্ৰাফিক এভিডেঞ্চ নাই যে তেওঁলোকে ক'ৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰিছে আৰু ক'ত গৈ তেওঁলোকৰ শেষ হৈছে এয়াই নহয় LP আৰু UP লোৱাৰ প্ৰাইমাৰী আৰু আপাৰ প্ৰাইমাৰীৰ ক্ষেত্ৰতো বা টেট টিচাৰ্ছসকলৰ ক্ষেত্ৰতো প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ যি মাহিয়াই দৃষ্টি তাক আমি ধিক্কাৰ দিছোঁ আৰু আজি আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এনেকুৱা দুৰ্নীতি আৰু যুৱ চামৰ লগত আমাৰ যুৱ সমাজৰ ভৱিষ্যতক লৈ তেওঁ যি ৰাজনৈতিক স্বাৰ্থৰ কাৰণে যুৱ সমাজৰ ভৱিষ্যতক তেওঁ বন্ধকত থৈছে সেয়া কেতিয়াও সহ্য কৰা নহ'ব আৰু বিশেষকৈ ক'ব বিচাৰিছোঁ যে UPPL দলৰ সাংগু পাংগু কোনোবা UPPLৰ EMৰ ছোৱালী অৰ্থাৎ UPPLৰ ফৰেষ্ট বিভাগৰ EM ফৰেষ্টৰ EM BR ফেৰেংগা ওৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ ছোৱালী জাৰিমিন বসুমতাৰীয়ে কেনেধৰণে চাকৰিত অৱতীৰ্ণ নোহোৱা কৰি তেওঁলোকে ফৰেষ্ট বিভাগত তেওঁলোকে চাকৰি লাভ কৰিলে আজি চিৰাং জিলা UPPLৰ সাধাৰণ সম্পাদক অমৰ সিং ব্ৰহ্ম এই অমৰ সিং ব্ৰহ্মৰ ছোৱালী মাইনা ব্ৰহ্মই কেনেধৰণে ফৰেষ্ট বিভাগত চাকৰি লাভ কৰিলে ফেৰেংগা ওৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰী এইগৰাকী EM ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ PA প্ৰণয় বসুমতাৰী এই প্ৰণয় বসুমতাৰীৰ ভাতৃ অনয় বসুমতাৰীয়েও চাকৰি লাভ কৰিছে আৰু প্ৰণয় বসুমতাৰীৰ ৱাইফ বাৰদৈ বসুমতাৰীয়েও চাকৰি লাভ কৰিছে এইটো কিবা তেওঁলোকে বড়ো সমাজে বা বিভিন্ন বড়োৰ লগতে অন্যান্য জনগোষ্ঠীয়ে ইমান সংঘৰ্ষ কৰাৰ পিছত যি BSCৰ পৰা BTC হ'ল BTCৰ পৰা BTR হ'ল এই কাৰণে আজি তেওঁলোকে BTR বুলি দাবী কৰিছে নেকি য'ত ক'তবা EMৰ ছোৱালীয়ে চাকৰি লাভ কৰিব ক'তবা PA চাকৰি লাভ কৰিব ক'তবা PAৰ ভাই বা PAৰ ৱাইফে চাকৰি লাভ কৰিব ইজ দিছ দ্য জাষ্টিছ অফ Pramod Boro who is the youth and conglomerately the youth civil society of the entire Kokrajhar as well as Sirang district and from different parts of BTR have gathered today unitedly to raise our voice against the corruption and the irregularities as well as the anomalies what have taken place recently in the BTC conducted grade 3 and grade 4 level written as well as physical examinations আৰু অতি শীঘ্ৰে আমি কৈছোঁ আমি সকলোৱে অতি শীঘ্ৰে মাননীয় গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ দৰ্জাটো আমি যাম আৰু আমি গ্যাৰাণ্টি দিছোঁ প্ৰতিশ্ৰুতি দিছোঁ যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এইবিলাক যি দুৰ্নীতি সংগঠিত কৰি চাকৰি প্ৰদান কৰিছে এটাক বৰখাস্ত কৰা হ'ব बिथांमोना सरकाराव फैयोब्ला जेब्लानो इन्टारभिउ जागोन अखानायैनो साकरि होगोन होनदोंमोन जों कारापसन मुक्त फ्रि सरकार सालायगोन होनदोंमोन नाथाय दिनै साकरिनि मुङाव लाख लाख थाखा जाजादों दिनै बिथांमोना BTC हालामनि बर' रायजो राजाफोरखौ बिथांमोना खैफोद आफोदजों मोगा मोगिजों अराय सम बिथांमोना खैफोद आफोदजों मोगा मोगि खालामहोबाय थादों बेनिखायनो जों बिथांखौ फोथायनो नाङा प्रमोद बर'आ जा खनसे थगायनो हाबाय आबसुखौ थगायनानै इन्डिबिनि मोनब्रै फेक्सनखौ थगायनानै दुलाराय बुहुमावनो थानाय बर' माहारि बर' बिमा बिफाफोरखौ जा खनसे थगायनो हाबाय आरो एगेन बेनो बेबायदि बर'खौ बेट्रियार खालामनाय थगायनाय फोथाय खेबस' खालामनाय बेफोरखौ जों जाहाथे उननि समाव होआ बेखायनो जोङो प्रमोदखौ नैबे 2025 मायथाइनि जिथु BTC बिसायख'थि बिनि गेजेरजों जों बेखौ बुरलुंबुथुर दैयाव जों फोजावहरनांगोन देट मिन्स जों फेजेननांगोन नङाब्ला बिनि थगायनाय नुवाखै सालायखौ माबायदि खालामो आंना सालाया गोलाव नङालै सालायखौ ओरै खालामबाय थायो बुङिनि सिगां सालायखौ हुफ्लिमबाय थायो देट मिन्स आं थगायनोसै बिसोरखौ बे आंनि नैबे सालायनि रावजोंनो हारा गैयै सालायखौ फिदिं जेरैखि जाया बुंनानै आं थगायनोसै आरो मा बेबायदिखायनो सालायखौ ओरै खालामबाय थायोलै बियो ओरै खालामबाय थायो आंना सालाया गुसुं बिनि बायदि सालाय गोलाव नङा बेबायदि नेहात सासे प्रमोद बर'खौ जों BTCआव जायगा होनो हाया बुहुमनि बबे खनायाव थांनानै थायो खिन्थु BTC हालामाव बेबायदि थगायसुला जाय मानसिया बड'फानि सिमांखौ थेर बेथेर खालामनो हायो बेबायदि प्रमोद बर'खौ आरो एगेन चान्स होनांगौ गैया मिथिबाय जों बेखौ भायलेन्स खालामनाङा नन भायलेन्सनि गेजेरजोंनो जोंनि जिथु भटार्स राइट भट होनायनि जोंनि मोनथायजोंनो जों बेखौ फेजेननांगोन अब्लानो बिथाङा लाजिनानै गावनि सुइजारलेण्डआव थाहैयो ना सौरागुरियाव थायो ना बे फारु बरालिनि बे गावनि बिखुनजोजों थाफायो बे बिनि मेटारसै बे जोंनि मेटार नंला बेखायनो आं बयखौबो खावलायदों दिनै प्रमोद बर' हिसाबै दिनै UPPL हिसाबै लांदां जाजोब्बाय आरो मा दिनै बिनि सायाव रावबो फोथायनाय गैला गायजानाङा होननानैसो आं नोंथांमोनखौ खावलायदों सथिउसै बयनि